दाखालि 4 खालार, मार्चनि 4 खालाराव जोंनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों लोगोसे आंबो इउपिपिएलाव बेबायदिनो जुगदान खालामबाय। मानो होनना बुङोब्ला जि मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्ट जोङो 27 जानुवारियाव जों लाबोनो हादों। बे मेम'रेन्डाम अफ सेटेलमेन्टनि जि दफाफोर, जि पाराफोर, बेखौ मोनफा मोनफा बेबायदि जोङो इमप्लिमेन्ट खालामनो हायो। आरो बेनि थाखाय जोङो इउपिपिएल दलाव, जिहेथु इउपिपिएल दला दिनै दुलाराय फरायसा आफाद आरो एनडिएफबि प्रग्रेसिभजोंनो दाजानाय मोनसे राजखान्थि हान्जा। बियो मोनसे सेन्टिमेन्टजों मा होनना बुङो ड्र जानाय मोनसे पलिटिकेल पार्टी, सेन्टिमेन्टजोंनो जोनोम जानाय मोनसे जिहेथु पलिटिकेल पार्टी। मानो होनना बुङोब्ला जि माने रुलिं गभर्नमेन्ट बिथांमोना बर' हारिनि थाखाय जिबायदि खामानि मावनांगौमोन, बिथांमोना मावनायखौ जोङो नुनो मोनाखिसै। दा बेनिखायनो आरो बिथांमोननि जि भिथि, जि माने पपुलारिटि बर' रायजो राजानि गेजेराव दिनै बिटिसिनि ओनसोलाव बेबो गोमानो लांदों। आरो बेनिखायनो नोंथांमोननि गेजेराव बुंगोन जे 2005आव जेब्ला बिथांमोना फार्स्ट बिटिसि जेब्ला इलेकसन गेलेयो, अब्ला 39 सिट बिथांमोना मोननायमोन। बेबायदिनो 2010आव जेब्ला बिथांमोना आरो मा होनना बुङो इलेकसन जेब्ला गेलेयो, बिथांमोना 29 सिट मोनदों। आरो बेजों लोगोसे जे 2015आव बिथांमोना 19ल' सिट मोनदों। दा एभ्रि 5 इयार्सआव बिथांमोना 10था 10था बेबायदि हमस्टिफोरखौ जेनबोदों। दा दिनैनि थारिखआव दिनै बिपिएफआ मोनसे बेबायदि गोहोगोरा राजनितिक माने हान्जा बेबायदि जाना गैलिया। दिनै बिपिएफनि अनेक माने सोद्रोमा बिथांमोनानो आरो बेजों लोगोसे गुबुनारि दिनै मा होनना बुङो मुस्लिम बिथांमोननिफ्रायबो आरो बेबायदिनो मा होनना बुङो नेपालिफोरनिफ्रायबो आरो जोंनि माने असमिया भाइ बिथांमोननिफ्रायबो अनेक इउपिपिएलाव दिनै जुगदान खालामगासिनो। दा जोंनि उद्देश्यआ जाहैबाय जोङो इउपिपिएलखौ जों जिहेथु मा होनना बुङो गठन खालामनायजों लोगोसे जे फैबाय थानाय जि बिटिसि इलेकसन, बेवहाय जोङो बाहागो लागोन डाइरेक्टलि। आरो बेनिखायनो जों लागोन जे जि बिटिआर सुक्ति, बे बिटिआर सुक्तिनि जि मोनफ्रोमबो दफाफ्रा जाहाथे मा होनना बुङो मोनफा मोनफा बेबायदिनो इमप्लिमेन्ट जायो। आरो बेनिखायनो रायजो राजा बिथांमोनखौबो जों खावलायगोन जे जेरैबायदि 2000 ना होनना बुङो 1993आव जेरैबायदि बिएसि एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव रायजो राजा बिथांमोना सानसुमा खुंगुर बिथांनोनो जे माने पलिटिकेल अधिकारखौ होदोंमोन, जे 2003आव बिटिसि एग्रिमेन्टनि उनाव बिएलटिनि माने चिफ हाग्रामा महिलारि बिथांनो जेरैबायदि पलिटिकेल पावारखौ होनायमोन बा दा रायजो राजा बिथांमोनानो जे हाखनाव माने होनायमोन, बेबायदिनो जोंबो माने खावलायगोन। बर' रायजो राजा बिथांमोननि खाथियाव थांनानै जों खुलुमगोन जे मा होनना बुङो जि बिटिआर सुक्ति जोङो 27 जानुवारियाव जि जोङो एग्रिमेन्ट खालामनानै लाबोबाय आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सार्थआव जे बिथांमोनानो माने साइन खालामदों, सिगनेटरि होदों, बिथांमोननो जाहाथे होयो। आरो बेखिनि समाव जों बुंबावगोन जे जोंनि मोनथाम जि माने फेक्सन दंबावो, जेरै एनडिएफबि एस होनना बुंदों, एनडिएफबि आर होनना बुंदों, एनडिएफबि डि होनना बुंदों, बिथांमोनाबो जोंनि जि माने इउपिपिएल दलावनो बिथांमोना जाहाथे जुगदान खालामो। मानो होनना बुङोब्ला दिनै गाबोन एनडिएफबि हिसाबै बेबायदि संगठन थानाय नंलिया। दिनै डिसबेन्ड खालाम होबाय आरो जिहेथु हाथियारखौबो होबाय। दा गाबोन सोरबा नङा सोरबा बेबायदिनो हारिनि मोजां खामानि मावनायनि सार्थआव दिनै बेबायदि माने मोजां राजनितिक हान्जानि जे लामा, बे लामाखौ बिथांमोना लायो। आरो बिनिखायनो मोनथाम जि फेक्सन्स, बे फेक्सन्सनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो रिकुवेस्ट खालामगोन जे इउपिपिएल दलाव जाहाथे बिथांमोना जुगदान खालामो। आरो खौसेयै जिहेथु मोनब्रैबो जे एनडिएफबि फेक्सनानो सिगनेटरिखा आरो दुलाराय फरायसा आफादाबो जिहेथु सिगनेटरिखा, जे गोजोन मोनसे पिसफुल मोनसे एनभाइरनमेन्टखौ जोङो बिल्ड आप जाहाथे खालामनो हायो। जोंबो गुबुन गुबुन माहारिफोरनि बायदि जोंबो सोलोंनि, हिक्षा दिक्षाफोरावबो जोङो गुबुन हारि हारिसाफोर बायदि जोंबो गोजौआव थांनि। आरो बिसेसकरि जिहेथु मा होनना बुङो हाथियारखौ जों होखांबाय आरो होखांनायनि उनाव जे बुहुत बोसोर जिहेथु बे ओनसोला मोनसे मा होनना बुङो मिलिटेन्सिजों अकुपाइ खालामनाय मोनसे जायगामोन। दा बिनिखायनो जि मिलिटेन्सिनि जिथुनाखि माने ब्रेन, जि माने एनडिएफबि होनना बुङोब्ला मोनसे माने हाथियार हमग्रा मोनसे दोलो होनना मिथियो। दा बिनिखायनो जोङो बे मोनसे मा होनना बुङो नामाकरननिफ्राय जाहाथे जोङो माने गबोनो हायो। आरो बिनिखायनो डाइरेक्टलि बिथांमोना जाहाथे पलिटिकेल मा होनना बुङो जि हानजा, जि इउपिपिएल दल आरो बेवहायनो जाहाथे बिथांमोना जुगदान होयो। आरो जोङो मा होनना बुङो जातिनि हारिनि सार्थ, सान्तिनि सार्थ, डेभेलपमेन्टनि सार्थआव आरो बेजों लोगोसे मोनफा मोनफा जोंनि जि मा होनना बुङो सुक्ति, जि बिटिआर सुक्तिनि दफाफ्रा जाहाथे इमप्लिमेन्ट खालामलांनो हायो। दा बेखिनिखौनो नोंथांमोननि मिडियानि दारै बुंनाय जाबाय। गोजोन्थों।